जों अल त्रिपुरा ककब्रक मिडिया फोराम चिनी ककब्रक कक्तमा थुमनाय रकनि हामक्रानि सामं ताई बरक न सेफ्टी ताई सिकिउरिटी रेनानि बागैनाय मथा संजाजाकमानि यागल गोबां मानो पार्टी मुंखा फियाबा अमसुका थांना नांयाखौ बा सारनायाव मटामटी पुलिसनि फासिंथै जथेष्ट पदक्षेप नाजागौ फियाबा जों नरक साइमानखाना थानाय 19 तारिख जे नभेम्बर और पटिसरिनि मुरासिं हदा हुकुमत 13 नि थाङै किफिलपुरसिनि सुमुय टिभिनि कक तमा थुमनायनि एडिटर इन चीफ सुजित त्रिपुरा बचिनि अल त्रिपुरा ककब्रक मिडिया फोरामनि बहायनो रांफां फियाबा बनो जे एलाकानि दुष्कृतिकारी माने सामुसिद्रा तांनाय रक्ता अबाहायके एटेक खायका जे बिनि बुकुंथि रक थै फायका आमनो कारि बाहायनो जतनिसाय अ थै फायमानि तो थै थाङो फायो वाफि खुइपान थाङो फियाबा खरसा तिप्रासा तो ताङै तिप्रासानो बनानि खरसा लोकनि सामं तां तंनाय इंै तामङै बतिनि बोजांनाय नां बमसो कक दुखु नांजाखा जे कारणे बास बोजाखानै दुखु नांजाखा आबन परे फुराम बहायनो लासि जाखा जे अबाहायके खरसा कक थुमुय लुकरंनि चुबासु खाइ तंनाय बा लुकरंनो सरकारनि इनफरमेशन देव लुकरंनि कक सरकारनो सावो आमाके देश गणतंत्र मोथां तन्नानि बागै जे सामं खाइ तंमनि फुड पिलार हिसाबै सामं खाइ तंथानिव जे अमाहायर केबेंमुं आबो किन्तु जोंनो बेलायखाना खा खसरो खा बारारो सकां आगु थानिव केबेंमुं उङै बासाव आबगैनो जों मथानि उङैनाय तामङै नायते 19 तारिखआव घटना आंमानि 21 तारिखआव केस रजाखा 22 23 24 दिनैखा कोनो एक्शन करै केमनखि केस लागाना जायाखौ आबगैनाय जों तेरर शान्तिर बाजार थानाव फाइसफाइका फाइनाय ओसी सुब्रत चक्रवर्ती बाय मालायखा बहुत साइखानारका जे जोंनो ताबुक भोट इलेक्शन तंमानि बागैनाय स्टाफ कम ताई सार्चिं जे रुतुंनानि सामुं ताङै तङो फियाबा ताई किसिसा जरा सानका चिन थानिव तुमुनो जरा सानै माने बिसिंग किसिसा बोलते न इलेक्शन तो 25 तारिख परे खेते मोटामुटी